हालेलुया आइ मारि मादि जों बादि पापजों जोनोम जादों नामा बेलाय बिनि जोनोमा बिमानि गोरबोनिफ्रायनो निस्थारखा आरो बिनि जिउ दानाय थैनायसिम बे पाप मावाखै आन्दायगाफोर दिनै बे जों बादि पाप मावाखै माब्ला आरो बबेनि दारै मारिया बयनिख्रुइबो निस्थारखा होननानै गिर्जाया जोंनि खाथि गिर्जाया फोसावखो आन्दायगाफोर डिसेम्बरनि 8 थारिखआव गोथार पप पिउस गुथिया बे धोरोमनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै फोसावदों आरो मारियामा दाग गैयै निस्थार होननानै आन्दायगाफोर 1858 मायथाइयाव 11 थारिख फेब्रुवारियाव फ्रान्स हादाबनि ल'देशनि खाथि मासाबेल होननाय जायगायाव गोथार बेनेडिक्टजों नुजानायाव आन्दायगाफोर बे गावनो बुंदों आं गोरबोनिफ्राय निस्थार होननानै नुजानायावसो बुंदों आं गोरबोनिफ्रायनो दाग गैया होननानै बियो गोथार बेनेडिक्टजों नुजानाय बे गावनो फोरमायदों आन्दायगाफोर नाथाय जों बेखौ बाइबेलाव मोना हालेलुया हालेलुया आन्दायगाफोर बे बुहुमनि गासैबो सुबुंफोरा जेरै गासैबो सुबुंफोर गोथारफोर आरफोरनिख्रुइबो इसोरा दिनै आइ मारियामखौ गेदेरसिन गोजौसिन आरो अनजाथावसिन बे मासियाव बेखौ दोनदों मानो दहायनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय जाय नुजाहोनायनि 12 बाजियाव साननि पोसाक गाननाय सासे आइजोखौ जेरै नुनो मोन्दों आरो बिनि खर'आव 12टा खिरखिफोर हमनाय आरो अखाफोरा बिनि गाहायाव बिनि आथिङाव बिजों बेखौनो फोरमायदों साननि खसाब माने सानाव जेरै दाग गैया साना जेरै स्रां बेबायदिनो बियो साननि खसाब गाननायनि ओंथिया जादों बियो दाग गैया जेरै अखाफोराव दाग नुयो साननि जोंनाय मोनासो जोङो बेनिखायनो बे आथिङाव दानाय माने बियो पापखौ आथिङाव दोननो हादों पापखौ गादबनो हादों पापा बिनाव फैयाखै अब्ला बेखौ मिथिहोदों बे अखाफोरा बिनि आथिङाव आन्दायगाफोर मानोना बियो मोदोमनि सोरगोआव 15 आगस्टआव दिखांलांजादों आन्दायगाफोर हालेलुया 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 आन्दायगाफोर जाय मोदोमा थैनायनि उनाव हायाव हाद्रि जायो जाय मोदोमा बेराम जायो दुखु सैयो संसारनि नारसिननायजों दुखु सैनाङो नाथाय सोरगोआव आइ मोदोमा बिनि मोदोमा सोमोनांथावै बियो दिखांनो लांजादों आरो बे गोथार जादों आन्दायगाफोर जेरै जोंनि गोथार जारिमिनफ्राव जों गोबांथार बेखौ मोननो हायो हालेलुया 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 आन्दायगाफोर आरोबाव जेरै जहननि आं बेखौनो मिथिनोदों जहननि दानिया गालिनि खाना नोगोरखौ आङो एसे बिजिरना होनोसै खाना नोगोरनि हाबा जहननि 2 बालामनि सेनिफ्राय सानथामनियाव गालिलाव खाना नोगोराव हाबा खनसे जादों आरो जिसुनि बिमाया बेयाव दंमोन जिसुआबो आरो बिनि चेलाफ्राबो बे हाबायाव हांख्रायजादोंमोन जेब्ला थाखा बिदिया थोजायो अब्ला जिसुनि बिमाया बेखौ रायथिबाय बिसोरहा थाखा बिदि गैया आमफ्राय जिसु होनबाय अ आइ नोंजों आंजों मा आंनि मुगाया दाबोनो जाथ'वाखै बिमाया दाव खालामग्राफोरखौ होनबाय बे थोननाय बायदि नोंसोर खालामदो बेयाव जुदायारिफोरनि फोथारनाय हुदा बादि गंद' अन्थाइनि दैनि मुक्तिफोर फज'नाय दंमोन बिसोरो गंफायाव महननै महनथाम जानायमोन जिसुआ बिसोरखौ होनबाय नोंसोरो मुक्तिफोरखौ दैजों सुफुंदो आरो बेफोरखौ रुगुंसिम सुफुंबाय आरो जिसुआ बिसोरखौ होनबाय दानो खावनानै हाबानि गायनो है आरो बिसोरो दैखौ लानानै होनबाय आन्थाय हाबानि गाहाया बे थाखा बिदिया जाथारनाय दैखौ साखिब्ला आरो बबेनिफ्राय जाखो बेखौ मिथियाखैमोन आन्थाय दै खावनाय दाव खालायग्राफ्राल' मिथिदोंमोन हालेलुया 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 अनजाग्राफोर दिनै आं बे गालिनि खाना नोगोरनि सोमोन्दै एसे बिजिरनो थाखाय नोंसोरनो आखायाव लाबाय अनजाग्राफोर हाबा जोंनियावबो हाबा जायो आरो इसोरनि मुङै हाबा जानायखौ इसोराबो हामजायो सोरगोनि आत्माफ्राबो हामजायो गोथारै हाबा जानायाव बयबो हामजायो आरो बे हामजानाया सुबुं हारिल' हामजायो बे नङा सोरगोनि आत्माफ्राबो जोबोद रंजायो जायफोरनि जुलिया गोथारै जायो बे जुलिखौ इसोरा बोर होयो नाथाय सिखावै हाबा जानाय गाज्रि हाबा जानाय नंखाय हाबा जानाय बे हाबायाव इसोरा हामजाया इसोरा बोर होआ अनजागाफोर आरो हाबायाव
बयनिबो हाबायाव आलासिफोरखौ लेंहरनाय जायो मोजां हाबायाव बयखौबो लेंहरनाय जायो अन्धगाफोर जायहा सायख'जानाय इसोरनि बोर मोननाय बे हाबायाव बयबो फैयो गाज्रियै हाबा जानायाव रावबो गावनि लोगोफ्राल' सोरबा फैनो हागौ नाथाय अन्धगाफोर इसोरजों बोर मोननाय जाय गोथारै हाबा जानाय बयबो रायजो राजाफोर बयबो मानसिफोर फैनायनि लैहोर लैहोर फैनायनि ओंथियानो जादों इसोरनि बोर दं बे हाबायाव बेबायदिनो गालिनि खाना नोगोरा अन्धगाफोर बाहाय सोर दंमोन बिमा मारियामबो दंमोन सोर दंमोन जिसु दंमोन अन्धगाफोर बेबायदिनो गोथारै हाबा जानायाव अन्धगाफोर बिमा मारियामाबो थायो गोथारै हाबा जानायाव जिसुआ थायो गालिनि खाना नोगोराव बिसोरनियाव मोनसे हुदा दंमोन जाय आलासिफोरखौ लोंहोनायनि गाहाय मुवाया जादों आंगुर बिदैजों बानायनाय द्राखा बिदै बे हाबायाव बेखौ होआब्ला बेखौ हाबा होननानै बिसोर गनाया अन्धगाफोर जोंनि हाबायावबो जेरै जानो हागौ ना बेदर होयो आरो बे साहा मुरि होनायफ्राव जानो हागौ एसेल' मानसि जानो हागौ नाथाय ना बेदरै होनाय बे हाबाखौ बयबो जोङो आरो इसोरनि मुङै बोर होनाय बे हाबायाव बयबो मानसिफ्रा लैहोर लैहोर फैयो आरो इसोरनाव बिस'नो फैयो अन्धगाफोर दिनै जों गालिनि हाबानि सोमोन्दै मिथिदों सानथाम जादोंमोन हाबाया बे सानथामनियाव जेसेबां मानसिखौ लेंहरनांगौ फैदों नाथाय बे सानथामनि हाबायाव जेरैबायदि फैनांगौ मानसिफोरा गोबां थुबुर जाबाय बे हाबायाव मारियामाबो दंमोन हांख्रायजादोंमोन आलासि बोरै हांख्रायजादोंमोन जिसु आरो जिसुनि चेलाफ्राबो हाजार हाजार मानसिफ्रा बे हाबायाव थुबुर जादोंमोन हालेलुया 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 हाजार हाजार सुबुंनि थुबुर जानायाव अब्ला फारसेथिं मानसिबो जिरायदों फारसेथिंबो जिरायदों बेबायदिनो जादों लोंदों मानोना बिसोरो आंगुर बिदै बिसोरनि गाहाय आलासिफोरनो होनायनि लोंग्रा मोनजादों आंगुर बिदैजों बानायनाय जाय आंगुर बिदैजों बे बानायनाय बे मुवाया नाथाय फारसेथिं होयै होयै जोबनायाव जोब्बाय जाय बिमा मारियामा नुनो मोनजोबदों गासैबो मानोना बियो जानो हागौ बे न'खरनि मानसिजों बिहा खुरमामोन बेनिखायनो बिनि न'खरनि मा दं मा गैया गासैखौबो बिमाया नुजोबदों मारियामा नुजोबदों मावनाय दांनायाव अब्ला बिसोर सावरायदों नै आइ आंगुर बिदै गैला गोबां मोजां मोजां आलासि दंबायो बिसोरनोबो होनो गोनां बिसोर मोनलोङाब्ला बिसोर गोबां दुखु मोनगोन हाबाया दावराव जागोन हाबाया बदनाम जागोन बिसोरनो होबाय जोंनो होआखिसै जानांगौ जोंनि गेजेरावबो माब्लाबा बबेबा समाव खायसे बेदर मोनजायाखै खायसे मोनजाबाय खायसे बेदराबो गेसाव गोबां बदनाम जायो बेनिखायनो बे मान सन्माना देरसिन बेनिखायनो बे माब्रै नाथाय बे गोबां मानसिफोर दंबायो लोंनांगौ मुवाया जेरैबायदि होयै जोब्बाय जानांगौ मानसिया अभार जाबाय बेनिखायनो अब्ला बिमा मारियामा बेखौ नुनो मोनदों खामानि मावग्राफोरजों दाव खांग्राफोरजों मावग्राफोरजों बेखौ नुनायाव अब्ला बियो बे मुगायाव बबे समाव लायब्रबनो सोरनाव बायनानै सोरनाव सोंनानै बे आंगुर बिदैखौ लाबोबावनो बे मोनसे गेदेर अलखदाव गोग्लैबाय मोनसे जेंनायाव गोग्लैबाय गोबां जोंनि हाबाफ्रावनो अन्धगाफोर मालाबा ना बेदरा थोआब्ला बेसेबां जोङो लाजिनाय फैयो सोरनोबा जाबाय सोरनोबा मोनजायाखै अब्ला बेबायदिनो मान सन्माननि खोथा मोनजाब्लाबो मोनजायाखै होनना बुंनानै गोबां बदनाम होलांग्राफोर थायो आरो दिनै बेबायदिनो अन्धगाफोर बे गालिनि खाना नोगोराव हाबायाव अन्धगाफोर सानथामनि हाबायाव आंगुर बिदै होयै होयै जोब्बाय आलासिफ्राबो दं बेखौ गासैखौबो बिमा मारियामा बे न'खरनि गासैबोजों मोजां सोमोन्दो थानायखाय बे नुजोबदों बेबायदिनो जोंबो बिमा मारियामजों मोजां सोमोन्दो थायोब्ला बे गासैबो जोंनि दुखु सुखुखौ बे मिथिजोबो नुजोबो अन्धगाफोर बे समाव बिमा मारियामा सोरनाव रावबो दिनै बिनि न'खरनि मानसिफ्राबो दिनै नागिराखै सानाखै नाथाय बे बिमाया गावजों मोजां सोमोन्दो थानायखाय बे न'खरखौ बायख'नो थाखाय बे न'खरखौ बे खैफोदनिफ्राय उदां खालामनो थाखाय सख'नो थाखाय बियो सानबाय जाय आंगुरमा 9 मास जानानै 9 दिनानै जोनोम होनाय बे फिसाया इसोर माने इसोर मावनो हायै जेबो गैया अब्ला बियो गावनि फिसा इसोरनि खाथियाव बियो थांबाय जेब्ला गावनि फिसा इसोरनि खाथियाव थाङो आरो बे न'खरनि दुखुखौ बियो गावनि फिसानो मिथिहोबाय रायथिहैबाय जोंबो बिमा मारियामजों सोमोन्दो थायोब्ला जोंनि दुखुफोरखौ बिमा मारियामा जिसुनो रायथिना होयो जिसुना बिख'ना होयो जिसुनो गाबख'ना होयो बेबायदि हिसाबैसो अन्धगाफोर बे बिमा मारियामा अब्ला गावनि फिसा जिसुनि खाथियाव थांनानै बुंबाय फिसा बिसोरहा द्राखा बिदै गैला बे समाव अन्धगाफोर खायसेनि गेजेराव अमेन लिरनाय दं
एबा खायसे गेजेराव हिन्जाव लिरनाय दं खायसे आइ लिरनाय दं आं बे हिन्जाव होननाय बाथ्राखौनो फोरमायनोसै जागे दिना 3:15 मानोना बबेबा जायगायाव हिन्जाव होननाय बाइबेल शब्द जों मोनो दा हिन्जावनि सोमोन्दै खोन्थानोसै अफिसियेलि रावै बुंदों जेब्ला जिसुआ बे बिमा मारियामनि फोरमायनायाव बेखौ मोनदांनानै खोनानानै अब्ला मिथिबाय नंगौ फिसा थाखा बिदि गैला आलासिफोरखौ लोंहोनो थाखाय माना बे मोनसे मान सन्मान दिनै फिसा गामासिगोन बेनिखायनो बेखौ बायख'नो थाखाय दिनै बियो बिमा मारियामा गावनि फिसा इसोरनाव बे खावलायदोंमोन जिसुआ बुंबाय ओइ हिन्जाव नोंजों आंजों मा दानिया बे बाथ्राया माबेजों फोरमायदों आन्दायगाफोर अ हिन्जाव नोंजों आंजों मा बे बाथ्रायाव आन्दायगाफोर जों माखौ बुजियो खायसे थोंजोङै गोरों मानसि दं गियानि मानसि दं अब्लाबो जोंखौ इसोरनि बे गियानफा सौहाजोबनो हायैयाव जों सौथुयो अ हिन्जाव नोंजों आंजों मा जिसुआनो बुंदों गावनि बिमाखौ थोंजोङैनो बे सर्ट मेलेमजों बिजिरना खोन्थाबाय सोरबा फोरोंगिरिफ्रानो मा बाथ्रा बुंदों अ हिन्जाव नोंजों आंजों मा बे बाथ्राया मा फोरमायदों रागा जोंनानै बुङाखै बोराबनानै बुङाखै बेसे गेदेर अफिसियेलि रावैसो बेरायखांदों जागा दिनानि 3:15 बुंहरदों मानोना बे हिन्जावा जिबौनि खर'खौ गाख्रुबनाय मानोना बियो सैतानखौ फेजेननो हानाय मानोना बेखौसो फोरमायदों बे बाथ्राजों फोरमायदों अ हिन्जाव अफिसियेलि रावै नोंजों आंजों मा नोंजों आंजों मा नों मा आं मा गाज्रि सेन्सै लानानै बुङाखै जिसुआ मालाबाबो अनजागाफोर बियो बिमाखौ बिफाखौ मान खालामनो थिनदों नामा नाफाखौ मान खालाम अब्ला गावनि बिमाखौनो आइ हिन्जाव नोंजों आंजों मा होननानै जेबो सम्पर्क गैया होननानै थोंजों बुजायबाय जोंबो सानबाय बेखौनो बे गावनि बिमाखौ बिफाखौ मान खालामनो थिनबाय आरो दानिया बे बिमाखौनो आइ हिन्जाव नोंजों आंजों मा होनांबाय नाथाय बे गाज्रि सेन्सै बुजायाखै गाज्रि रावजों बुङाखै बे गावनि बिमाखौ बिफाखौ जेरै मान होनायजों बेखौसो बुंदों अफिसियेलि रावै आन्दायगाफोर आं बेखौनो फोरमायनो सानदों जेब्ला गावनि फिसायानो सासे गिदिर डिसि जायोब्ला बिमाया जुदि अफिसियेलि खामानिनि थाखाय जेब्ला बियो फिसानाव थाङोब्ला माबा मोनसे दरखास्त होनो थाङोब्ला बियो फिसा होननानै लिरगोन ना सार होननानै लिरगोन दे सार लिरगोन ना फिसा होननानै लिरगोन सार गावनि फिसा जामालाय मा जानो अफिसियेलि रावै अब्लासो बिनि दरखास्त एप्लिकेसना मन्जुर जागोन बियो सार होननानै लिरगोन बेनिखायनो गावनि फिसाखौब्लाबो सार होननानै गाबज्रिगोन बियो सार होननानै बे मान होगोन जानांगौ आर्मिफोरनि गेजेरावबो गावनि फिसा सासे केप्टेन गावनि फिसा सासे मेजर जानो हागौ गावनि बिफाया हावलदारब्लाबो सेलुट लागोन सार होननानै गाबज्रिगोन बेबायदिनो अफिसियेलि रावै बै जागायजेननायनि 3:15 बुंदों अ हिन्जाव नोंजों आंजों मा इसोरा बे हिन्जावखौ सायख'दों मानोना बे बाथ्राया गाज्रि सेन्सजों नङा गुबुननि गोसो बेखौनो जेरै गाज्रि सानदोंब्ला बे गाज्रिखौ बिजिरगोन नाथाय अनदेगाफोर जिसुआबो बिदिब्लालाय गावनि बिमाखौनो गाज्रि बुंदोंब्ला मानोथो बे इसोर जाखो इसोरानो गावनो बुंदों नोमा आरो नोफाखौ मान खालाम बेनिखायनो बिमाखौ मालाबा बे मान हानि खालामनानै बुङाखै अनदेगाफोर हालेलुया हालेलुया बियो बुंदों अ हिन्जाव नोंजों आंजों माने जागायजेननाय 3:15 बुंदों नोंहाबो बोलो दं नोंजों आंजों मा नोंहाबो बोलो दं नों मा आं मा नोंहाबो इसोरनिफ्राय माने खर'खौ गाख्रुबनानै सैतानखौ फेजेननो हानाय नोंहाबो बोलो दं अफिसियेलि रावै बुंदों मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंनो गोनां जाखो मानोना होनना बुंबावदों आंहा मुगाया जाथ'वाखै बुंदोंना बुङाखै सम जाथ'वाखै होनदों बेनि ओंथियानो जादों अनजागाफोर नोंबो मावनो हानाय नोंहाबो बोलो दं आंहा सम जाथ'वाखै होननाया बिदिनो फोरमायदों अब्ला नैबे सम जाथ'यैखौ मानो बुंखो मानोना नों मावदो अनजागाफोर सानसे समाव आंजों सासे फंबाया बेबायदिनो रिटिकआव आंखौ बुंफैदोंमोन आदा बैयाव सासे सिरियास जानानै दङ नों अननानै बेखौ दसे बिदा हैदो आंब्ला बिदि स्पिच लाखिगासिनो दंमोन इसोरनि बोथोरखौ होगासिनो दंमोन अब्ला बेखौ बुंबाय ओइ फंबाय नों मा जाखो आंबो जाखो नोंजों आंजों मा नोंबोथ' बिनो हानाय बोलो दं थां मानोना आंहा सम जाथ'वाखै आं सम जाब्लासो दा थांनो हागोन आंहा बेहाय गोबां खामानि दं मानो इसोरनि बोथोरखौ होनांगौ दं नोंजों आंजों मा
आं बे बाथ्राखौ बेखौ गुरै बुंदों नों मा आं मा नोंबो आंजों लोगोसे सोरनि खामानिखौ मावो नोंबो बिनो हानाय बोलो दं थां नोंहाबो बोलो दं होननानै बेखौ बुंबाय दे मालाय आदा आंनो बिहैनोसै होननानै बे थांबाय थिग बिदिनो बे बाथ्राखौसो लानानै रायलायदों नोंजों मा आंजों मा नों मा आं मा बाथ्राखौ सौथुलायो बुजिनो हायैयाव सौथुलायो अननायगाफोर नोंजों आंजों मा होननायनि ओंथिया बेखौसो फोरमायदों नोंहाबो बोलो दं आंहाबो बोलो दं नों मावदो मानो आंहा सम जाथ'वाखै होननाया बेखौसो थोनदों गावनो बुंब्ला दे मावसिनगौमोन सम जाथ'नाय बाथ्राखौ बुंनाय नङामोन आंहा मुगायानो जाथ'वाखै बेखायनो बियो गावनि बिमाखौबो बुंदोंमोन नाथाय बिमाया बियो सैताननि खर'खौ गाख्रोबनो हानाय बोलो दंमोनब्लाबो बियाबो फेजेननो हानाय बोलो दंब्लाबो बियाबो इसोरनिफ्राय बोलोखौ मोननाय दंब्लाबो मानोना बिनि बिनायखौ इसोरा खोनासङो नाथाय बे बिमाया मालाबा गावखौ दुगि खालामा इसोरनि सिगाङाव बे गावखौ गेदेर खालामा इसोरनि सिगाङाव दे मालाय आंनो मावनोसै होननानै बेबायदि बुङा बियो जेब्लाबो गावनि फिसाजों सावरायनायाव बिसोर मा अनजायगाफोर नाथाय माखासेफ्रा बिदिनो खोन्थायो जिसुआनो गावनि बिमाखौ ओइ नोंजों आंजों होननानै जेबो मान होआखै मान हानि खालामदों बेबायदि होनना बुंदोंब्ला अनजायगाफोर गेदेर गोरोन्थि बे जों बेबायदि बोसोनखौ जों होनो नाङा अनजायगाफोर बाइबेला जोंखौ बिदि थोनाखै हालेलुया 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 अनजायगा आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर जेब्ला बियो बिमाजों सावरायलायनायनि गेजेरजों अनजायगाफोर बिसोर सानै जिसुआबो राजि जाबाय नोंजों आंजोंब्लाथ' दाय जालायगौमोन नोंजों आंजों मा होननानैब्लाथ' गाज्रि मोनलायगौमोन बिमायाबो खाथियाव थालामोन नोंजों आंजों होननानै बिदि सोंखारिलायनाय मोनबा बिमाखौनो जुदि जिसुआनो सोंखारिदोंमोनब्ला गाज्रि बुंदोंब्ला बे बिमाबो खाथियाव थालामोन नाथाय जेब्ला सानैजों बे बाथ्राखौ लानानै मानिलायबाय बिमानि बाथ्राखौ जिसुआ गनायबाय आरो बियो सम जायाखैब्लाबो गनायबाय बाइबेलनि बोसोनफ्राव गोबां गोथौ हाबनानै दं नाथाय जों मिथिस'नो हायैयाव बबेबा बाथ्राखौ जोङो सौथुनाय फैयो दानिया बिमायासो सिगां बोराबदोंबा दुखु मोनलायदोंब्ला गाज्रि बुंलायदोंब्लाथ' बियो खामानि मावग्राफोरखौबो बुंनाय नंलामोन दानिया बियो बुंफैबाय जिसुआ नोंसोरखौ मा थोनो नोंसोर बेखौ मावदे बै खामानि मावग्राफोरखौ थोनफैबाय मानो थाखाय मानिलायाब्लाथ' बिदि थोननाय नङा मानोना दहाय बैना बुंदों जों होजाय मोनसे खामानि मावनायखौ सासे मानसिया मावनो बे माखासे होनो गोनांखौ होला जेब्ला बियो मानिबायब्ला गनायबायब्ला अब्ला बिसोरनि आखायाव थाबाय बिसोर पावार मोनबाय आन्दायगाफोर बेनिखायनो दिनै बिमानि खावलायनायाव अब्ला जिसुआ मानिनाय लोगो दिनै बियो जुदि बिनि सायाव नोंजों आंजों मा होननानै बे बिमाखौनो गाज्रि बुंनायमोनब्ला बे मावनायबो नङामोन बे सोमोनांथावबो जायामोन अनदागाफोर दानिया फैनानै अब्ला बुंफैबाय बे जिसुआ नोंसोरखौ मा थोनो बेखौनो माव बे बाथ्राया आइ मारियामा जोंखौ फोरमायदों जिसुआ मा थोनदों बेखौनो जोंखौ थोनगासिनो दाबो दाब जायगायाव नुजानाय ओंथिया बेनोदि जिसुआ मा थोनदों बिनि थाखाय जे जिसुनि खाथियाव लाबोयो बे गावखौ इसोरनानै बुङाखै जिसुआ मा थोनो बेखौ माव जोंबो जिसुआ मा थोनो बेखौ जों मावबाय दा बे आइ मारियामा दाब जायगा नुजानाय ओंथिया बेखौसो फोरमायदों जिसुआ मा थोनो नोंसोर बिनि बादि जिउ दा मा थोनो बेखौ माव दिनै मानसियारिया जिसुनि थोनाय बादि जिउ दाया बिमा मारियामा दाब जायगा नुजानाय बे गोबां मानसिफोरनो गोबां मेसेज होदों गोबांथा बिदिनो फोरमायगासिनो दङ जिसुआ मा थोनो बेखौ माव दिनै बुहुमनि मानसिफ्रा दिनै मावाखै दिनै बै जोहोलावफोरखौ बै खामानि मावग्राफोरखौ बियो थोनफैदों जिसुआ मा थोनो बेखौ माव बिसोरो गोनो गोथो गैयाजासे बिसोर रेडि जाबाय जाय खामानि मावग्राफ्रा जेबो गोनो गोथो गैला जेब्ला जिसुआ बिमानि खावलायनायाव बे उन फैनानै दानिया थोनफैबाय नोंसोरो बे महनथा मोनबाय जानाय बे दोफोरखौ बैनिफ्राय दैखौ लाबोनानै आबुं खालामदो बिसोरो गोनो गोथो गैया मानोना बिमानो थोनफैखाबाय बिमानो बुंफैखाबाय जिसुआ मा थोनो बेखौ माव जोंबो दिनै अनजायगाफोर जेरै जोंबो गोनो गोथो खालामा जासेनो बेबायदिनो जिसुनि थोननायखौ मावोब्ला बिमा मारियामा जोंनो जुदि बोसोन होयोब्ला जों बेबायदिनो मावोब्ला समायना महिमाखौ मोननो हागौ नाथाय जों गोनो गोथो खालामो अनजायगाफोर जेब्ला बिमानि थोननायाव बिसोरो रेडि जाबाय जिसुआबो फैबाय आरो फैनानै नोंसोरो बे महनथा मोनबाय जानाय दैखौ दैजों आबुं खालामदो आरो बिसोर गोनो गोथो खालामा जासेनो दैखौ बिसोरो बाहाय सुफुंबाय आरो जिसुआ दिनै बे दैखौ द्राखा बिदैयाव सोलायनाया बिमानि खावलायनायाव बिमानि थोननायाव जोंबो दिनै अनजायगाफोर बे रजारि माला साननाया जोंबो खावलायनायसो
खावलायनोसो आइ मारियामनियाव जोङो बिसोरनो खावलायो अन्दायगाफोर आरो बिनि खावलायनायजों जेरै गालिनि खाना नोगोरा जेरै बे हाबानि बिगोमाया बे गेदेर बै खैफोदनिफ्राय बासायजादों जोंनि न'खराव निदान थिदान जायोब्ला जों दिनै जोंनि बिनाय फोरबोनिसो सयनो गोब्राब मानो जों सानफ्रोमबो पाप मावो जोंनि बिनायखौ इसोरा खोनासङाब्लाबो दाग गैयै बिनायखौ खोनासं जेरै नोंजों आंजों बिसना इसोरनिबा बिनायखौ खोनासंगोन होननानै जेरै नोंसोर फैदों बेबायदिनो जेरै दाग गैयै बिमानि बिनायखौथ' खोनासंथारगोन होननानै जोङो आइथा मारियामखौ जोङो बिसनो खावलायो जोंनि थाखाय बि होननानै अन्देगाफोर दिनै बिनि बिनायखौ खोनासंथारो दिनै जों बे प्रमाना बेखौनो मोनदों बिमा मारियामा जेब्ला अन्देगाफोर गालिनि खाना नोगोराव जिसुखौ खावलायनायजों दिनै बे सोमोनांथावा दैया दाखा बिदियाव महाचारिनिया बिमानि खावलायनायजों बेबायदिनो जोंबो सानफ्रोमबो रुजारि खालामोब्ला बिमानि हेफाजाब लायोब्ला जोंनि सोमोनांथाव महिमाखौ जों मोननो हागोन बेखायनो जों रुजारि खालामो बेखायनो बिमाखौ जों मान होयो गावनि बिमाखौ जेरै जों मान होयोब्ला मादार टेरेसाव जों गावनि बिमाखौनो खुलुमोब्ला बे संसारनि बिमाफोरखौनो जों खुलुमोब्ला सोरगोनि बिमाखौ जों मानो खुलुमा जानो हालेलुया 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 अन्दायगाफोर जों मानि थाखाय जों बिमानि हेफाजाबसो लायो बिमाखौ जों इसोर होननानै खुलुमा अन्दायगाफोर जाय दिनै जों बेखौनो एग्जाम्पल होनो लुबैदों सानसेखालि आं आफानाव मा बिदों आफालै आंनो 500 रां नांगौ नाथाय आफाया आंनि 500 रांखौ होआखिसै बिनि सिगां घटना बेबायदि जादों आफाया सानसेखालि आंखौ बुंदों दैमालु फिसा बैयाव नोङो बे मोसौखौ दै दौहै आं बे समाव आफानि थिननायखौ मानिजासे थगायबाय आफालै उदै सादों होननानै थगायबाय खिन्थु आफाया मिथिखागौ आंखौ थगायदों होननानै सप्ताह खेबसेनि उनाव आफाया आंखौ बैयाव बै हाग्राखौ दानहैनाय थां दानहै आफानि थिननायखौ आं मानिजासे खर' सादोंलै आफा होननानै थगायना थाबाय नाथाय आं बे थगायनाय आंनि गासै बिफानि थिननायखौ मानियाव आफाया मा सानदों मिथिखाजोबगौ बे थगायदों दैमाला थगायनानै बियो हाग्राखौ एवहैयाखै आरो बियो मोसौनि दै दौहैयाखै नाथाय बे बिफानावनो आंहा गासैबो बेनाव फैफिननांगौ माना एग्जाम फिसनि थाखाय माना न'खरखौ बिसोर सालायो न'खरनि दैदेनगिरि आफायासो थाखा फैसा गासैबो बेनियावनो बेखायनो आं आफानाव बुंबाय आफालै नाथाय आफानियाव बिदोंब्लाबो आंनि बिनि मोखांथिं नायनो हायाखै रायजानो गिदों बुंजानो गिदों जोंबो दिनै पाप मावोब्ला बिफानि खाथियाव जोङो मोखां दिन्थिनानै जों बिनि गोसो बोलो मोना जायो पाप मावोब्ला जोङो बेबायदिनो जिउआव जों बोलो मोना बेखौ फोरमायदों आं आफानि खाथियाव साहस गैया जादों बोलो मोना जादों मानो आफाया आंखौ माबा बुंगोनदां रायगोनदां दाना बे समावनो आं गिस्लुं थांनायावनो आफालै आंनो 500 रां नांगौ होननानै बाराबो नायनो हायाखै मा बागदावबावबाय आङो मानोना आं दायनिगिरिखा मा नांगौ 500 नांगौलै 500 रां मानोना आङो एग्जाम फिस होनांगौलै बाबा दाखालि नोंखौ मोसौ दै दौनो थिननायावबो नों दौवाखै आरोबाव नोङो हाग्रा दानो थिननायावबो दानाखै दानिया आंनावसो रां बिदों आं हरा नों आंनि बोसोनखौ लाया दानियाथ' आं आफानाव बिब्लाबो मोनाखिसै बेनो सोरनाव बिबावनांलाय एग्जामखौ होनो थाखाय 500 रां होथारनांगौ नाथाय एग्जाम होनो हाला बेखायनो दानिया सोरनाव थांनां आइनाव थांबाय खाथियाव आइया माइरं जावबाय थादों आइनि खाथियाव बिमानि खाथियावथ' गथ' गोरलै बादिखा आइनि खाथियाव आइलै आंनो 500 रां नांगौ मानो फिसा आइयाथ' बिराद अनसुलि नालाय मानो फिसा एग्जाम फिस होनांगौलै नोंफानो बिनो हाया आफाया आंखौ रायदोंलै नोङो बिफानि थिननायखौ मानिया नों बिफानि बोसोनखौ लाया नालाय रायजाखागोन अब्ला नों बोरैथो मोननो नाथाय आं आइनाव खुद्रिबाय थादों आइलै बिना होदो आफानाव बिना होलाया आयै आफाया नोंनि खोथाखौ लाखायो लानायाथ' लायो नोंसोरबो मानिथारा नालाय बिफानि बोसोनखौनो बेखायनो बिब्लाबो मोना ओमफ्राय दानिया आं गाबां जानानै बिमानाव बिनायाव बिमानि हेफाजाब लानायाव आइया र' थाथ' फिसा आं बिना हैनि दाना आइया आफानि खाथियाव फैबाय नै बाबु बिफा माथो बाबुआ दैमालुआ फैसा बिदोंमोन हरबानो जाबाय मावाबो दाङाबो मावनो थिनब्लाबो थगायो उदै सादों खर' सादों होनना बुङो मानोथ' हरनांलाय आइया नाथाय अब्लाबो बानसावबाय थादों उन्दै मानसि नालाय उदैबो साखादोंमोन खोमा होनना बुंबाय खर'बो सादोंमोन खोमा
अन्नानै हरबानो जाबाय बे दायखौ खेबसेखौ निमाहा होबानो जाबाय नङाबा एग्जाम फिस होनो मोनाब्ला बे फरिखा होनो मोनाब्ला दुखु मोनगोन ना दे हरदो निमाहा होबानो जाबाय आइया गाबख'जोब्बाय आइनि गाबख'नायाव जेनेबा आफायाबो अन्नानै 500 रांखौ आइनो होबाय नै आइया आंनो बे न'आ फिसा आहा मोनबाय दिनैनिफ्राय बेबायदि नोङो बिफानि बोसोनखौ लायै दाजासै मावदो बिफानि बोसोनखौ ला दे आयै आंबो दिनैनिफ्राय आफानि बोसोनखौ लानोसै आङो दै दौनोसै हाग्राबो दाननोसै बेबायदि होननानै बेखायनो जेरै मारियाम बुंदों बे जिसुआ नोंसोरखौ मा दोनो बेखौ मावदों बेखायनो आइयाबो आंखौ बुंबाय थिग बेबायदिनो दिनै आं बेखौ फिननाय बाथ्रा फोरमायदों अन्दागाफोर जेरै जोङो आं आफानि थिननायखौ मावैयाव हाग्रा एवनो थिननायाव एवैयाव आङो मोसौ दै दौनो थिननायाव दौवैयाव आफाया गासैबो मिथिखानानै आङो नाथाय आंनि बे मावैयावनो दिनै आफाया आंनि बिनायखौ होआखै बेबायदिनो जों बिफा इसोरनि थिननाय बोथोरखौ जों लायैयाव जोङो बिफा इसोरनि थिननायफोरबायदि जिउ दायैयाव बिफा इसोरनि थिननाय बायदि जिसुनि थिननाय बायदि जोङो आखल आखु दायैयाव जोङो जोबनायाव बिनावनो बिहैफिननांगौ बे बिफा इसोरनाव जोंनि नांगौ मानि दुखुफोरखौ जों फोरमायब्लाबो मानो बिब्लाबो मोना मानो थाखाय अन्दागाफोर जों अब्ला सोरनि हेफाजाब लाबावनो सोरनि बिनायखौ लुबैनायखौ सोरनि आर'जखौ जों मोनबावनो बेनिखायनो जोङो अन्दागाफोर जाय बिमा मारियामा दा गैया बे बिमानि हेफाजाब लानायसो जोङो बिस'नो खावलायो जेरै आइनिखौ आङो बिस'नो खावलायनायजों आं मोनबाय थिग दिनै बिमानि खावलायनायजों दिनै बिमा मानि खावलायनायजों जों बे रजारि साननाया बेसो अन्दागाफोर बे फोरबोनि बिमा सोरगोनि बिमा अन्दागा बे हिसाबै जों बिमानि हेफाजाब लानानै जों बियो अन्दागाफोर नङादे बियो अन्दाग्रा आइ आफानि बिनानाव बेखौ इसोर होननानै जोंनि खाथिफ्रा बेखौ खुलुमा बिस्वग्रा बे हिसाबै बाइबेलनि गालिनि खाना नोगोरावबो बेखौनो फोरमायदों खाना नोगोरनि ओंथिया बेनोदि अन्दागाफोर जोंनि न'खरावबो बे खाना नोगोरनि बायदि मोनसे न'खर जानो हागौ बेबायदि खैफोदाव गोग्लैनाय जानो हागौ निदानाव गोग्लैनाय जानो हागौ बेबायदिनो जों बे निदान खैफोदनिफ्राय बासायनायखौ रानब्ला बे बिमानि हेफाजाब लायोब्ला हयथ' बिमाया जोंनि थाखाय बिस'ना होगोन गाबख'ना होगोन बेखौसो फोरमायदों नाथाय इसोर होननानै जोंनि खाथिफ्रा बेखौ खुलुमाखै हालेलुया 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 बेनिखायनो जों गोरोन्थि बुजिनाङा अ हिन्जाव नोंजों आंजों मा जानो हागौ गावनि बिसिथा गथ' गथायफोरजों नांलाय खमलायाव नोंजों जों मा बे बाथ्राजों बाहायो नाथाय जिसुआ बे बाथ्राजों बाहायाखै बियो गावनि बिमाखौ गेदेरथार बै सोमोनांथाव मावनो हानाय बोलोखौ लानानै बेनिफ्राय इसोरनिफ्राय मोननाय पावारखौसो लानानै रायखांहरदों बेनि ओंथिया बेसो गेदेरथार बियो इसोरनिफ्राय मोननाय नोंजों आंजों मा नोंहाबो बोलो दं बिनि पावार बिनि सक्ति बेखौबो बे मिथिहोदोंसो जिसुनि बे बुंनाय बाथ्राया मानो आंहा सम जाथ'वाखै होननायानो बाहायनो बुजिदों बेनिखायनो अन्दागाफोर जोङो मिथियैयाव गोथौयै बिजिरनो रोङियाव जों बाहाय सक्ति लायो अब्लानो गावनि इसोर जानानै बिमा बिफाखौ मान खालामथिननानै आरोबाव बिमाखौ मान हानि खालामब्ला गावनि बुंनायाबो जिसुनि बुंनायाबो नंखाय जिसुखौ नंखाय बुंनाय जादों बे बाथ्राजों बेखायनो जोङो गोरोन्थि बुजिनो नाङा ज'नि 1925 जेरै मानो जों मिथिनो मोन्दों अन्दागाफोर जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव जेब्ला आलाय जायो बे समाव जेरै जहन दहाय खोन्थादों दुइसिन चेला आइ मारियाम आरोबाव सोर दंबायोमोन क्ल'पासनि बिहि मारियाम मागदाले मारियाम बेनिखायनो बे नुनो मोनबाय दिनै गावनि बिमाया गोबांथार बे रावबो गैला बेखायनो गावनि चेला बेखौ बुंदों बे नै अ आइ नै नोंसारलाया होननाया नोंसारलाया नाथाय अन्दागाफोर जनाथ' बिनि गोरबोनिफ्राय सारिनाय नङामोन आइ मारियामनिफ्राय सारिनाय नङामोन नाथाय बियो गावनि चेला बे चेलानि गेजेरजों जोंखौबो फोरमायदों जोंबो दिनै आइ मारियामनि गोरबोनिफ्राय सारिनाय नङा मानो जोंनि बाप्तिस्मानि गेजेरजों जिसुनि चेला जाबाय बेखायनो जोङो बेनि फिसाफोरखौ फोरमायदों मारियामनि फिसाफोर अन्दागाफोर अ आइ नोंसारलाया जिसुआनो बेखौ जोंखौनो फिसा लिरनो थिनदों आइ मारियामा नों बेखौ फोथाय दा फोथाय जिसुआ बेखौ जेरै फिसा लिरनो जोंखौ फिसा असे बायदि अनो आइ मारियामा आरो बेनिफ्राय जहनखौ मोनो बेनो नोमाया आरो जहनाबो जिसुनि बाथ्राखौथ' फेलें खालामा बेनिखायनो बेखौ बिमा असे बायदि बे अनबाय दाव खालामबाय जेरै जिसुआसो फोरमायलांदों बेनिखायनो जेरै जिसुनि बोसोनखौ लानानै जोंबो बेखौ जिसुआ बुंबायब्ला जों बेखौ बिमा बादि मानियो बिमा सोरगोनि बिमा हिसाबै मानियो जों बेखौ मान होयो बिनाव बिसोरनो खावलायो जा जिसुआ जेरै थैनायनि सिगां बेखौ
क्रुसनि दंफाङाव आलायजानाय समाव बियो बेजोंनो बे बोसोनखौ होलांबाय। बेनिखायनो अनदेगाफोर फैदो जोंबो दिनै बे बिमानिफ्राय हेफाजाब लानानै जों जिसुनियाव फैदिनि जिसुनाव फैनो थाखाय जों जेब्लायबो आइ मारियामा जोंखौ बिनि थिननाय बायदि नोंसोर माव जोंखौ जेब्लाबो थिनगासिनो दं। नाथाय जों जिसुनि थिननाय बायदि जोङो मावाखैब्ला जों बिनि असे फंबाय बिनि असे बिनानावफोर जों जानो हायाखै। असे बिनि बिमाफोर बायदि जानो हायाखै। बे बिमा मारियामाल' जेरै जिसुनि इसोरनि थिननायफोरखौ लानानै जिउ जानायखौ बे बिमाया सोरगोनि बिमा गोथारफोरनि बिमा फोरबोनि बिमा। बेखायनो बे बिमा बायदि जा होनदों बेखौसो हालेलुया हालेलुया।